गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि हारिमु बिफान आरो चिरां सिफुं हारिमु आफादनि बानजायनायाव 10 साननि हारिमु मावबादाखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। आसाम सरकारनि मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव मोननै 10 साननि हारिमु मावबादा खुंफुंनो लानाय थांखि बायदियैनो दिनै 30 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय बिरहांगाव गोजौ फरायसालि नब्लाङाव आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो चिरांनि सिफुं हारिमु आफादा जथायै गोलोम बोथोरनि हारिमु मावबादाखौ बेखेवबाय। बेयावनो बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैयो चिरां जिल्ला फरायसालि नायदिंगिरि IAS जों लोगोसे चिरां जिल्लानि ADC रिंखां ब्रह्म, 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी आरो गंबा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलिफ्रा। STF हानजाया गोबां रां सना आरो बेसेन गोसा गारि हमनो हादों। स्पेशल टास्क फोर्स STFआ दिनै गुवाहाटीआव मोनसे गेदेर जाफुंसारनाय मोनफुंनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हिमांशु पावेल आरो किसान कुनवार कादे मुंनि सानै सुबुंनिफ्राय 22.70 लाख रां, 585 ग्राम सना आरो गंसे मटर साइकेल हमनो हादों। बे हमनो हानाय गासै बेसादनि बेसेनखौ 34 लाख रां होननानै मिथिनो मोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे बेसादफोरखौ हमजानाय सानै दायनिगिरिया आयेननि बेरेखायै लानानै दावबायदोंमोन। चिरां जिल्लानि बिरहांगाव उजान बाजार साखाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। S25J6335 नम्बरनि गंसे एल्ट' गारिया हरखाबै हाखराव गलांदों। जाथायखौ जायगानि सुबुंफ्रा दहाय फुंबिलियाव गारिजों लोगोसे गोथै देहाखौ नुसनदों। जाथाय थिलिनिफ्राय गोथैनि थंखौ नागिरनायाव बे गारिखौ उगुरि फाथाबारि गामिनि सुदेम नार्जारी मुंनि सासे सुबुङा सोरबा हुसेन होननाय सुबुंनिफ्राय बायदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। गारिया ट्रेन्सफार जाथ'वाखैमोन होनना थैनाय सुबुंनि गामिनि मानसिनिफ्राय मिथिनो मोन्दों। जाथाया मोनाबिलिनि 9 रिंगासोआव जादोंमोन। थैनाय सुबुङा सानै उन्दै गथ'नि बिफामोन होनना गामिनि सुबुङा फोरमायहरदों। UCCखौ गनायथि होयोब्ला सारि गानगोन आरो बेदर जानायखौ नागारगोन। बे बाथ्राखौ बुंदों धुबरी लकसभा बियाबनि MP बड'दे नाजमला। अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट AIUDFनि गाहाय बड'दे नाजमला धुबरी जिल्लायाव खुंनाय सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानायाव इउनिफर्म सिभिल कोड UCCनि बाथ्रा रायखांनानै संसदआव UCC आयेनखौ थिसननो सरकारनि नाजाथाबनायखौ सोंखारिनाय फोरमायो। आजमला बुङोदि UCC आयेना थिसनजामारोब्ला बिथाङा सारि गानगोन आरो गुबुनफोराबो लोगोसे खालामफानांगोन। बिथाङा बुंबावोदि बे आयेनखौ गनायथि होयोब्ला बेदर जानायखौबो गारगोन होननानै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामाव दैबाना जानाया मोनसे गेदेर जेंना। आसामाव गासै 17 जिल्लाफ्राव दैबाना लोमसावनायजों खमैबो 60,000नि बारा सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदों। आसामाव दैबानाजों दैमा दैसानि बिबाङा डेन्जार लेभेलनि सा बाहागोसिम दावखोनायाव खाथि खालानि ओनसोलफ्राव गाज्रि गोहोम गोग्लैदों। आसामाव दैबानानि जेंनायाव गोग्लैनाय जिल्लाफ्रा 10 निफ्राय बारायनानै 17 जाहैबाय। बेफोर जिल्लाफ्रानो जादों क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, बङाइगाव, नलबारि, धुबरी, बिश्वनाथ, धेमाजि, डिब्रुगड़, गलाघाट, जरहाट, लखिमपुर, माजुलि, नगाव, शिबसागर आरो तिनसुकिया। थांनाय 24 घन्टानि गेजेराव सुबुंनि जिउ खहा जानायनि गोदान खौरां मोननाय जायाखैब्लाबो दासिमाव जिउ खहा जानायनि अनजिमाया 7 जाहैबाय होननानै आसाम स्टेट डिसेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ मिथिहोदों। दैबानानि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानायनि जाहोनाव रायजो नाङैनो 67,689निबो बांसिन सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनानै दङ। इउनिफर्म सिभिल कोड UCCआ अरुणाचल आरो ट्राइबेल ओनसोलफ्राव गनायथि जानाय नङा। इउनिफर्म सिभिल कोड UCC आयेनखौ लानानै हादर नाङैनो दान्थे बिदान्थे सोलिबाय थानायनि गेजेरावनो मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ बुङोदि अरुणाचल आरो ट्राइबेल ओनसोलफ्राव इउनिफर्म सिभिल कोड UCCआ गनायथि जानाय नङा एबा बे आयेनखौ बाहायनाय जानाय नङा। सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय आबादारि सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै किरेन रिजिजुआ खौरांगिरिफोरनि सायाव बुङोदि अरुणाचल आरो ट्राइबेल ओनसोलफ्राव UCCखौ लानानै रायज्लायनांगौ जेबो गैया। नोंथांमोना भारतनि संबिजिर आरो बेनि आयेनफोरखौ फरायदोंब्ला मिथिगोन दि ट्राइबेल शिड्युल ST ओनसोलफ्राव UCC आयेनखौ गनायनांगौनि गोनांथि गैया। बे आयेनफ्रा संबिजिरनि बायदि दाजाखानाय। अरुणाचल प्रदेशआ थारैनो ट्राइबेल रायजोब्ला UCCखौ गनायनांगौनि गोनांथि गैया मानोना संबिजिराव बेनि सोमोन्दै जेबो लिरनाय गैया। आसाम सरकारा ACS अफिसार नरेन चन्द्र बसुमतारीखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। ना फिसिग्रा बिफाननि बिबानगिरि महरै खामानि मावबाय थानाय समावनो
रेगुलार साख्रि खालामना होगोन होननानै रां जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय एसएस अफिसार नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि राजखान्थियाव गेदेर खैफोद। बर'नि राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखाय गेदेर खैफोद। फैगौ 2025आव बिजेपि दोलोआ बिटिसिआव हारसिंनो सरकार दागोन होनना बुंदों। बिटिसिआव गोसो जायोब्लानो बिजेपिआ सरकार दानो हायो। बिजेपिनो सरकार दानो थाखाय बिसायख'थिनि गोनांथि गैलिया होनना बिटिआरनि बिजेपिनि एम अरुकुमार दे बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंथिदों। बिथाङा बुंदों बिजेपि दोलोआ बिटिसि सरकारावसो लोगो, नाथाय बिसायख'थियाव एबा राजखान्थियाव लोगो नङा। फैगौ 2025आव बिजेपि दोलोआ बिटिआरआव हारसिंनो सरकार दागोन होनना मिथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।